खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदाब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर माबोरै खबरफ्रा आसा खालामो गासैबो नोंथांमोननि खबरफ्रा मोजाङैनो जागोन जुदि नोंथांमोना आंनियाव सोङो आंनियाबो एसे मोजाङानो दाख्लैबावै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन सोलोंथाइखौ जोङो शेयार खालामलायनांगौ बा फोरोंलायनांगौ मिथिबायना आइडियाफोरखौ फोरोंलायनांगौ नङा होमबा स' बिनि सायाव खुगाजोंल' बुंनायनि जाया जे फरायनांगौ जों मा रोंगौ जाय बुंग्रा बेबो मा रोंगौ बे आइडियाखौ शेयार खालामनांगौ नङा होमबा बिनि सायाव आं भिडिअखौ मोजाङै स्पष्ट भाबै बानायदोंमोन आरो गोबां माखासे सुबुंफ्रा कमेन्टबो होदों मोजां मोनदों आरो लोगोसे माखासे सुबुंफ्रा बेयाव बुंदों कि आदा भिडिअ आपल'ड खालामनायनि टाइमखौ फिक्स खालाम नङा होमबा स' आं बिनि थाखाय निमाहा बियो नोंथांमोननि सिगाङावहाय जोङो 8टा बा 9टा बाजियावहाय भिडिअखौ आपल'ड खालामो बा मालाबा समाव बिदि खालामनो गोनां जायो स' टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेफोर जायो आरो लोगोसे आं बिनि थाखाय निमाहाबो बिनाय थायो दा 8टा 9टायाव जुदि भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला भिउफ्रा खम जायो बेखौ बुंदों जे माखासे सुबुंफ्रा उन्दुयो मायो स' आं बेफोरखौ साना जायफोरा इम्परटेन्ट सानो बे भिडिअखौ बिथांमोना नायखागोन जायफ्रा बे चेनेलनि भिडिअ आपल'ड खालामनायखौ प्रटेक्ट गासैबो एभ्रि भिडिअ आपल'ड खालामनायखौ जुदि इम्परटेन्ट बायदि मोनखायोब्ला अब्ला बिथांमोना नायखागोन जाय नायग्राया नायखागोन रेगुलार भिउवार्सफ्रा भिउ खालामखागोन स' बेवहाय आं बे बुंनांगौ गोनांथि गैला आं जिखिनि आंनाव नलेज दङ जिखिनि आं बुंनो हायो नोंथांमोननि जानानै इउ हेभ टु नो दिस बेखौसो आं भिडिअ बानायगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदिनो मोनसे राइट्सफोरखौ मोनथियो मोनथायफोरखौ मोनथियो आइडियाफोरखौ मोनो स' सोलोंथाइनि सायावहाय बाथ्रा बुङोब्ला जों गोबां सोलोंनांगौ दङ आंनि माखासे बाथ्रा खोन्थानि आं नोंथांमोननि सिगाङावहाय आं IIT ITI NIT नेट MBBS मिथिबायना स' बेफोरनि सोमोन्दै NDA स' बेफोरनि सोमोन्दै आं जेबो मिथियानोमोन मिथिबायना गोबां टेकनिकेल गोबां आइडिया दं फरायनायनि सायावहाय बैफोरनि फरायनायनि आइडिया आरो नलेजफोरखौ आं जेबो मिथियानोमोन आरो रावबो फोरोंग्राबो गैयामोन जोंनि न'खरावहाय नायनो थाङोब्ला आरोना फरायनाय गोजौ लेभेलसिम रावबो गैया मिथिबायना दा आंनो हाइस आरो जोंनि न'खरावहाय आरो बिथांमोनहा माने बेफोरबायदिनि आइडिया गैया जे ओरैबायदि फराय फिसा ओरैबायदि फराय होनना बुंनो हानाय गोहो जोंनियाव रावबो गैया आरो जोंनि साइडथिंजाय फोरोंगिरिफ्रा इसेबांखिनि आउट नलेज बाहेरनिफ्राय हाननानै फोरोंग्रा इदि गैयामोन मिथिबायना जि लेखायाव दङ बेखौनो फरायगोन थं आरो लोगोसे एक्सप्लेनेसन खालामनाय मिथिबायना एक्सप्लेनेसन बबेबा आंनि स्कुलाव एमइ स्कुलाव फरायनायावहाय बा आं बबेबा मोनदों आरो सोरखौबा मोनाखै हाइ स्कुलाव मोनदों एसे दा बेवहाय आं बैसोर हाइ स्कुलाव फोरोंगिरिफोरखौ थेंक्सबो जासियो बिथांमोना खायसे गोबाङानो माने आउट नलेज एक्सप्लेन खालामदों बाट IIT NIT MBBS नेट NDA जे बेफोरबायदिबो एग्जाम होब्ला जे नोंनि फिउचारा ब्राइट जायो नोंनि लाइफआवहाय जे बेबायदि जानो हायो बैबायदि जे जोंनो खोन्थाग्रा गैयामोन आरोना आं जेब्ला ओरैनो जास्ट सिम्पलि जेनेबा आर्ट्स फरायनांगौ BCom माने कमार्स फरायनांगौ साइन्स फरायनांगौ बास बेफोरबायदि आरोना अके बेखौबो मिथिगौ आरो जे इन्जिनियारिं फरायनाय डक्टर फरायनाय बेफोरखौबो मिथिगौ साइन्टिस्ट बेफोरबायदि आर्मि जानाय नङा होमबा बेफोरखौ पुलिस जानाय बेफोरखौबो मिथिगौ जेनेबा बाट बोरैहाय जे फरायब्ला मा जागोन नों सासे पाइलट जानोब्ला मा फरायनांगोन नों सासे इन्जिनियारिं जानोबा आर्टिफिशियेल इन्जिनियारिं जानो लुबैदोंब्ला डक्टर जानो लुबैदोंब्ला नों मा फरायनानै मा एग्जाम होनानै नों मा बेनिफिट मोननो हागोन बेफोरनि फारसे बुंग्रा रावबो गैयामोन आरो मिथिबायना दा आं बेखौबो बुंगोन बेसेबांबा जोंनि सुबुंफोरा गोबां गोरिब न'खर दं नाथाय नब'दिया JNB जायखौ होनना बुङो बे नब'दियायावहाय जवाहरलाल नेहरू नब'दिया मिथिबायना बे स्कुलाव बे एकाडेमि बा बे नब'दियायावहाय बिद्यालयआव जवाहरलाल नेहरू बिद्यालय ना बा बिद्यालयआ स' बेयावहाय गोरिब न'खरफोर जायफोर दङ बिथांमोना फोरोंनो जायफोर हाया गोजौ माने मा होनोमोनलाय बिदिखौ स्कुल जेनेबा हमना जानाय लोंहोनाय गाव न'खराव होनो हाया बैसोर सुबुंफोरखौ मा फोरोंफै बेयावहाय जों जानाय लोंनाय फ्रि होगोन गाननाय जोमनायबो बेयावनो सिङावनो फ्रि होगोन नोंथांमोना जास्ट सम लानानै नोंथांमोना ड्रेस होफैनो हायोब्ला थाइसे थाइनै होफैनो हायोब्ला होफै 12 सिम नोंथांमोनखौ फोरोंगोन फ्रियावनो बिन्दास बाट नोंथांमोना बेयाव एग्जामखौ पास जानांगोन जाय मानसिया नलेज दङ बिथांमोनखौसो लाखिनाय जागोन
नङा होमबा स' बेनि बेलायावहाय नायोब्ला जों नुनो मोनो बांसिनानो माहाजोन न'खरनि सुबुंफ्रासो बे जायगायावहाय सिटखौ आवग्रिना लायो बाट गोरिबनि थाखायसोमोन बे सिटआ दा नायदो मोनसे खोथाया कि बै सुबुंफोरा गोरिब न'खरनि मानसिफ्रा टिउसन जाय क्लास 6 सिम बा क्लास 5 सिम मोजाङै होनो हायासै जायनि जाहोनाव बिथांमोना एग्जामखौ खायसे सुबुंफ्रा फेल जाबाय बा खायसे मोनथिस्रायानो जिएनबि माने मा मोनथिस्रायानो आंबो मोनथियाखैमोन क्लास 9 जेब्ला मोनबाय अब्लासो जिएनबि आ मा बेखौ मोनथिबाय आङो जेब्ला आं क्लास 9 मोनदों आसुरित मोनगोन नोंथांमोना जेब्ला आं क्लास 9 मोनदों अब्लासो आं जिएनबि खौ मोनदों बाट दायो गोबां माखासे सुबुंफोरा मोनथिनो मोनबाय दा गोबां सोलायबाय बाट बै समाव बेबायदि नङामोन आरोना आं मोनथियानोमोन आरो बेबायदि समाव दा जायफोर मानसिफ्रा जिएनबि आव फरायो बिथांमोना जानाय लोंनाय फ्रि मोनो नङा होमबा गाननाय फरायनाय लिरनाय बिराद स्मार्ट जायो मिथिबायना बिथांमोननि गेजेरनिफ्राय सोरबाबा साइन्टिस्ट सोरबाबा इन्जिनियारिं सोरबाबा आईआईटी फरायनाय सुबुंफोर ओंखारखागोन आरोना बेथ' खोथाखा आरो बे सासे मानसि डक्टर जानाय बेफोरबायदि ओंखारखागोनानोखा आरोना स' बे माने जिएनबि आवहाय फरायनो थाखाय जों गावनि गथ' गथायफोरखौ नाजाहोनांगौ गावनि गथ' गथायफोरखौ माने टिउसन होनानै बे एग्जाम टेटखौ माने टेटथ' नङा बारु बै एग्जाम जे बेवहाय एन्ट्रेन्स एग्जाम जायो बे नवोदयावहाय फरायनो थाखाय स' बेखौ पास खालामनो थाखाय जोङो बैसिबांहालागै टिउसन होनांगौ आरो बिनि उनावहाय बिथांमोनखौ फोरोंग्रा सरकारनि दायित्व जानाय लोंनाय गासैबो दा जों बेफोरखौ एवारनेस खालामनांगोन पाब्लिक एवारनेस मिथिबायना एजुकेशन एवारनेस मिथिबाय स' बे एवारनेसखौ जों गामि थांबाल' जागोन बे नङा जों भिडिअनि दारैबो जों शेयार खालामलायनो हायो आईआईटी दङ एनआईटी दङ आईटीआई दङ आईटीआई फरायब्ला मा जायो आईटीआई निख्रुइ आईआईटी आ देरसिन ना आईआईटी निख्रुइ आईटीआई देरसिन नङा होमबा एनआईटी फरायब्ला मा लेभेलाव मोनहैगोन एमबिबिएस फरायब्ला मा मोनहैगोन नङा होमबा स' बेफोरखौ जोंनि गामि एरियानि खायसे सुबुंफ्रा बिथोरानिफ्रा मोनथिबावानो नवोदया मा बेखौनो मोनथिबावा खायसे सुबुंफ्रा मा नवोदया बेलाय मा जिएनबि बेबो मोनसे स्कुल बायदि ओरैनो जास्ट नों आं फरायहैनाय ओरैनो फिस होलाबायनाय बेफोरबायदिसो सानो खायसे मिथिबायना जे बेयावहाय जे एन्ट्रेन्स एग्जाम होबानो जे बिनि गथ' गथायफ्रा फ्रियैनो फरायनो मोनगोन क्लास 12 सिम खरस खालामालासिनो बे बाथ्राखौ मिथिबायना बेबायदिखौ आरो जाय मानसिया मिथियो बैफोरबायदि मानसिफ्राबो बैनो थांनानै खोन्थाहैगोन नामा खोन्थाहैया रायज्लायनाय बाथ्रा मालाबा समाव लोगो मोनलायो बेफोरखौबो जों खोन्थालायनांगौ स' बेनिखायनो आइडिया आरो प्लेनिंफोरखौ जे गावनि पार्सनेल प्लेनिंफोरखौ शेयार खालामाब्लाबो नोंहाथ' लस थाङाना बेफोरनि सोमोन्दै खोन्थानायावहाय सोरबाबा गथ'फोरनि गैजारोङै न'खरफोर दङ बिथांमोनखौ जोङो फोरोंनानै एसे एनै जुदि नोंथाङा फ्रिबा बिथांमोनखौ फोरोंदो बिनि उनावहाय बेखौ मा खालामदो नवोदयानि थाखाय एलिजिबल खालामनानै होनो हानाय गोहो थायो जायफोरा नवोदयाव फरायनाय बिथांमोनाबो बैसोर गथ'फोरखौ फोरोंनो हायो जायफोर गोरिब न'खरनि जे नोंथांमोना बोरैथो पास जाखो नवोदया एन्ट्रेन्सखौ ना होमबा बोरै पास जाखो बेफोरखौ नोङो बै गथ'फोरनो फोरोंनो हायो आरो खोन्थानो हायो दा माखासे जों एनजिअ खौ नायोब्ला जों एनजिअ नि दारैबो जों बेखौ खामानिखौ मावनो हायो पाब्लिक एवारनेस राइट्स जे गथ' गथायफोरा बेसेबां समसिम फ्रियैनो फरायनो हायो मोन्थाय दङ सोरबा आरो लोगोसे बबे स्कुलफोराव गोरिब न'खरफोरनि थाखाय बेसेबां पार्सेन्टेज खम बैफोर राइट्स बैफोर सिस्टेमफोरखौ जों गासिबनिबो न'खरसिम फोरोंना होनाया जायफोर गोरों जायफोर रोंगौ आरो जुदि नोंथाङा फोरोंनो हायाब्ला बैखौ सासे गोरों जायफोर बुजिथावना जे बुंबानोखि बुजियो बिथांमोननो खोन्थानानै हो बिथांमोना गुबुननो एक्सप्लेन खालामना होगोन जोंना मोनसे खोथाखौ बुंनो सानदों आङो जों गावजों गावनो बुंलायलायो जोङो हारिखौ जौगानो बा जोंनियाव जे मा नलेज दं बेखौ जोङो गुबुननो जुदि फोरोङोब्ला खुगाजोंल' बुङालासिनो जे एजुकेशन इज most important for communities if you want to grow your communities if you want to grow up नों जुदि नोंथांनि हारिखौ जौगाहोनोब्ला ग्र' आप खालामनो लुबैदोंब्ला डेभेलप खालामनो लुबैदोंब्ला एजुकेशना इम्परटेन्ट बेखौ बयबो बुङो बा जोंनियाव जे मा नलेज दङ बेखौ जोङो जुदि आईआईटी आ मा आईटीआई मा एनआईटी आ मा ना बा एमबिबिएस फरायबा मा जायो इन्जिनियारिं फरायनोब्ला मा खालामनांगौ जों बेफोरखौ बिटेक माने मा एमटेक माने मा न बिसिए एमसिए एमएससी बिएससी एमबिए बिबिए नङा होमबा स' हटेल मेनेजमेन्ट फरायनोबा माबायदि फरायनांगौ नङा होमबा बेफोरनि सोमोन्दै जों जुदि
क्लास एमइनिफ्रायनो लानानै हाई सेकेन्डारि हाई स्कुलसिम जुदि फोरोङोब्ला बुजायोब्ला अब्ला बिथांमोना मेट्रिक एग्जाम होखांनायनि उनावहाय बिथांमोना गावसिनि लाइफखौ मा फरायब्ला मा जागोन मा फरायाब्ला मा जाया बेखौ बिथांमोना गावसोरनो बेखौ हमनो हानाय गावसोरनि बिथांमोना गावनि लाइफखौ बुजिनो हानाय गोहोआ थाहैगोन आरो स' बेनिखायनो गासैबो एमइ स्कुल हाई स्कुलाव थानांगौ मा बर्ड लिरनाय मोनसे लिस्ट फरायनायनि आइडिया IIT नि ITI नि नेटनि सोमोन्दै NIT नि सोमोन्दै MBBS नि सोमोन्दै आरो आं जिखिनि बुंदों बेखिनि बिनि बाबबाबो दंबावो जेसेबांखिनि दं आरोना बेफोरनि लिस्ट थाजोबनांगौ आरो एक्सप्लेनेसन होनांगौ आरो बेफोरनि सोमोन्दैबो बुंलायनांगौ जे बेखौ फरायबा मा जायो दे MBBS फरायबा मा जागोन बुंलाय MBBS आ मा NIT आ मा IIT आ मा IIT आव जुदि नों एग्जाम एडमिशन लानो लुबैदोंब्ला नों सिगांग्रो मा एग्जाम होग्रोनांगोन जेरै हमना ला JEE नङा होमबा स' नीट एग्जाम नीट माने मा स' बैफोरनि सोमोन्दै जोङो उन्दै समावनो एमइ स्कुलावनो जुदि हाई स्कुलावनो जोङो सावरायलायो अब्ला जोंनि गथ' गथायफोरनि इन्सपिरेसन थुलुंगाया बाङो अके आंबो बेबायदि जागोन येस आं बेखौ मोनबाय अ माय गड से फरायनोसै 12 पास जानाय लोगो लोगोनो डिग्री फरायनानै बे नलेजखौ मोनथिनानै मा लाब आंनियाबो बेबायदिनो जादों आंबो मोनथियानोमोन बेनि सोमोन्दै दा गोबां सुबुंफोर बेबायदि मोनथियै दङ रायजो राजाफोर स' जों बैसोरखौ फोरोंनांगोन जों बैखौ मोनथिहोनांगोन मिथिबायना बैखौ मोनथिहोनांगोन आं बेनि सिगांबो आङो IIT बा नीट बा NIT नि माने मा बेखौ आङो फोरमायनानै होदोंमोन नोंथांमोना नायगोन ना नायाखै आं बेखौ मिथिया आं बेनि सोमोन्दै माबोरै फरायबा मा जायो मा फरायबा मा नांगौ बिनि थाखाय एलिजिबल नङा होमबा JEE एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ नों जुदि IIT आव JEE आव पास जाब्लासो नों मोजां रेंक लानो हाब्लासो नोङो बेवहाय फरायनो हायो APSC UPSC नि सोमोन्दै जोङो खोन्थालायनांगौ बे एमइ स्कुल हाई स्कुलावनो APSC माने मा UPSC माने मा IS माने मा IPS माने मा स' बेफोरनि गोजौ गोजौ रेंक थानाय ने एग्जाम एन्ट्रेन्स जों बेफोरखौ जुदि उन्दै समावनो एमइ स्कुलावनो हाई स्कुलावनो जुदि जोङो बुजायनानै होखायोब्ला बिथांमोना गावसिनि केरियारखौ चुज खालामनो हानाय बिसिनाव आइडिया थागोन नलेज थागोन होमबा जों बेफोरबायदिखौ खालामा स' वी निड गुड टिचार हु हेभ आउट नलेज हु केन एक्सप्लेन एबाउट दास थिंस देन स' बेबायदिनो जोङो जुदि माने एक्सट्रा नलेज जों जुदि होयोब्ला जोंनि फोरोंगिरिफ्रा अब्ला स्टुडेन्टफ्रा गोबां बेनिफिट मोनगोन गावसिनि केरियारखौ चुज खालामनायावहाय स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जायफोर टिचार नङाब्लाबो जायफोर टिचार आरो जायफोर टिचार नङा नों आं सोरनावबा नलेज बेफोरबायदि दङब्ला गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनो एक्सप्लेन खालामनानै हो आरो जाहाथे बै नोंनि न'खरनि सोद्रोमाफ्रानो सोरजोंबा रायज्लायनायाव बेबादि फारि फारि ओंखारलाङो मिथिबायना स' IIT NIT बेफोरखौ आं नेटनिफ्रायसो गुगोलनिफ्रायसो मा बे बर्ड गिदिर गिदिर साइन बर्डआवहाय जे थायोना स' मा बेफोरो होननानै आं बेफोरखौ नायै उनावहायसो आं नेटआवहाय नायै फरायनानै आं बेखौ मोनथिनो मोन्दों मिथिबायना बाट अब्लाबो आं सोरनिफ्रायबा खुगानिफ्राय मोनथिनो मोन्दों बे नङा रावबो बुंनो हाया दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव पाब्लिकलि बुंदों मिथिबायना स' बेबायदि बिराद खस्थ'यै मोनथिबावदोंसो आं बेखौ दा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जानो नांला जुदि जोङो हारिखौ जौगाहोनोब्ला जोङो गुगोलल' नङा जों गावजों गावबो खोन्थालायनांगोन अब्लासो जोंनि फरायसाफोरा जोंनि स्टुडेन्टफ्रा माखासे नलेज मोनगोन गावसिनि केरियारखौ चुज खालामनायाव गोबां गोरलै मोनगोन स' खुलुमनाय थाबाय